गोबां खस्थ'आव दंमोन बियो लिभार गेस्ट्रिकआव भुगिनांनानै आंनि खाथियाव थांदोंमोन दा बेनि खस्थ'खौ नुनानै आङो बिनि फिसालाजोंबो रायलायहरदोंमन दायो जोङो दंफैयो जाहैबाय क'क्राझार डिस्ट्रिक्टनि निजिरागुरि गामियाव सिगाङावहा मोनसे न'खराव बेमार जादोंमोन प्रब्लेम जायामोन लिभार गेस्ट्रिक फायखानाया क्लियार जायामोन ना ओरै गोरा हां लानानै सायोमोन बेसे गोबावसो जाखो जानाया सिगाङाव बिदिनो एपेन्डिक्सआ मा होनो बिदि जादोंमोन आरोखि हामनानै बिदि उनाव ओरै बारखोलाङाखै दा बेनिफ्राय आङो जोंना फिसालाबो हामबाय नालाय बिदिनो हामगोन खोमा होननानै सेरफांगुरि ब्रान्सआव लायदों आरो सारनाव सिगाङाव डक्टरफोराव थांनाय जादोंमोन आं बेयावबो थाङाखै जेरावबो रेकर्ड खालामाखै ओमफ्राय दा मुलि जानानै बेसे गोबाव जाखो मास मोनसेयानो जाजोबाखै दां ओमफ्राय दा माबायदि मोनो देहाखौ दाथ' गैला जेनेबा फायखानाबो क्लियार जाबाय दा उदै एसे एसे ज्रोम ज्रोम मोनबावो आरोखि आलौना मास मोनसेल' जासै नालाय मुलि जानाया दंबायोना दा दंबावो मुलिया जोबाखै दाबो जोबाखै बुरजा लाबोखादोंना ओमफ्राय दा 3000नि लाबोखादों आं खेबसेनो 3000 खेबसे लाबोखादों ओमफ्राय दा जेबो प्रब्लेम मोनासै गैथ'वा बे उदैयाल' एसे ज्रोम ज्रोम मोनो आरोखि ओमफ्राय दा जागासिनो दं मुलिखौ ओंखामाबो जायो ओंखामा फुरा जायो ओमफ्राय फायखानाबो क्लियार जायो आरोखि सिगां जानो हायामोन ओंखामबो बे फायखाना क्लियार जादों नालाय ओंखाम मोनो नारखो मोनो देहाखौ दा मोजां मोनो ओंखामबो जाबाय खामानि मावो दा नोंथांमोना खोनाबाय बिथाङानोमोन लिभार गेस्ट्रिक प्रब्लेममोन दा बिथांनिबो मुलियानो जोबाखैनो दा देहाखौ ओरैबायदि आराम मोनबाय जाहैदों दा मुलिखौ लायदोंमोन जाहैबाय नै बिथां फंबायनिफ्राय सेरफांगुरि क'क्राझार डिस्ट्रिक्ट सेरफांगुरि एसे फोरमायनानै हरदो सारनाव लांदों खुलुमबाय बयनिसिमबो दा थांनाय बिदिनो 20 दिनसो सिगां आयंआ आंनाव थांदोंमोन मुलि लायनो होननानै दा बिनि प्रब्लेमा ओरैबायदिमोन थांनायाव माने गोबां खस्थ'आव दंमोन बियो लिभार गेस्ट्रिकआव भुगिनांनानै आंनि खाथियाव थांदोंमोन दा बिनि खस्थ'खौ नुनानै आङो बिनि फिसालाजोंबो रायलायहरदोंमन मुलिखौ आं मोजांखौनो हरगोन एसे रेटआ 3000सो गोलैगोन होननानै बिसोरो येस होननायखाय आङो हरनाय जादों दिनै रिजाल्टखौ जोङो मोनदों मास मोनसेयानो जास्लाबाखै दा आयंआ गावनि जे प्रब्लेम बेनिफ्राय दा रैखा मोनबायखौनो जों साननानै लानांगोन दा दिनै आंनि खाथियाव दंफैयो आंनिनो बिब' आब' सम्फा दा बिनि मुलिखौ जानानै जे गोबां मानसिया मोजां रिजाल्ट मोनगासिनो दङ दिनै बे मोनसे फोरमान जादों दा बेनि गेजेरजों बे भिडिअनि गेजेरजों आं बेखौनो फोरमायबाय बयबो फै आंनियाव क'क्राझारनिया आब'नाव थाङाबाबो आंनाव फैनो हागोन आंनाव फैनानैनो आब'जोंबो आं रायलायहोगोन आरोखि जेबो उसुबिदा गैया आरो आब'नाव थाङोबा थांनो हागोन आब'जों लोगो हमनोबा आब'नावबो थांनो हागोन जेखिना हक जाय उसुबिदा आरोखि आंनिफ्रायनो लांनो हागोन दिनै नोंथांमोना नुबाय जोंनि मुलिनि जे रिजाल्ट जोङो दिनै मोनगासिनो दङ मोजां रिजाल्टखौनो दा बेखिनिखौ आङो फोरमायहरबाय बयनिसिमबो बिथांमोना पार्टनारशिप दै ओमफ्राय क'क्राझारावबो ब्रान्स दंसै क'क्राझार डिस्ट्रिक्टनि मानसिया चिराङाव थांनांलाया क'क्राझार सेरफांगुरियावनो मोनगोन आरो दा बेबायदि हामनाया गोबां फोरमान दं आयुर्वेदिकनि मुलिखौ जानानै बेसेबां मानसिया हामनायखौ मोनखो लाख थाखा थांनायनिफ्राय बासायखो खम थाखायावनो बेखौ नोंथांमोना जोङो एसेलाबो खोन्थालांगोन आरो दा मोनथिखाबाय दा नै प्रब्लेम गिदिर प्रब्लेमाव दंमोन दा फायखानाया क्लियार जायामोन उदैया साबाय थायोमोन थुम मोनोमोन ना ओमफ्राय ओंखामफ्रा बारा जानो हायामोन दा नै मास मोनसेयानो जायाखै दा रिजाल्टखौ फुरा मोनबाय आरो ना दा आङो 3 मास कर्स होयो नाथाय मास आधा मासावनो दिनै रिजाल्टखौ मोनबाय मुलियानो दंबावो लाबोनाया जोबजोबाखै स' जायफ्रा जादों आं रोजा रोजा हामबाय होयो मानो होनबा जोंनि मानसिफ्रा हामनांगौ मोजां जानांगौ देहाफ्रा मोजां थाब्लासो गोसोफ्राबो थिग जायो थाखा फैसा बियो सेकेन्डारि नाथाय हेल्थआसो इम्परटेन्ट बिनि थाखायनो बे आयुर्वेदिकखौ जायोबादि माबा मोनसे उनाव खहा जाहैगोन बे नङा बेहाय जेबो साइड इफेक्ट गैया साइड इफेक्ट फ्रि बियो बिफां लाइफांनिफ्राय बानायनायसो स' नोंसोरो नांगौब्ला सेरफांगुरियाव मोनगोन चिराङाव मोनगोन आरो अल अभार इन्डिया जोङो पार्सेल हरनाय जाखायो दिनै हामबायसै आं बेखौनो होननानै बेखिनियानोसै रायजोफोर दा नोंथांमोननियावहाय मा प्रब्लेम जादों बेखौहाय होखानाय कन्टेक्ट नाम्बारावहाय फन खालामनानै सोंहरदो आरो नोंथांमोना मुलिखौ लांफैदो